खाखायो आं पार्सनेलि खाखायो आनी मते जों जत तिप्रासानो थानसा ओंथाय पार्टीनो पुसनो तरजागियावै जों जिकुनु राजनीतिक बदल खालायखांके जतनो जानजानि राजनीतिक बदलनो कुचुक साकात लांनानै मुचुंगो आबो साइमानो हायपानो त्रिपुरा हास्तिनि राजनीतिनि चेहारा हायकेबा त्रिपुरा हास्तिनि जे गणतंत्रनि रायदावो के जों चिनि बरक बेलाय कम मनि बागै जों अदागा पलिटिकल पावर बो जों फुनुगै मानलायलिया कारण साइमानो जतनो 60टा विधानसभा कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंगो त्रिपुरासानि बागै खातिजाक मात्र 20टा के जों 20टाव पर्यन्त जों दिनै थानसाकै सामुं खालायलाय मानियाके चिन त्रिपुरासारकनि थिनां भबिष्यत बेलायनो हामियांनायाबो जों साइमानखा ते साइमानो आं निजे पार्सनेलि बे आगिनि सिमि राजनीति खालायनाय बरगिया फिया दफानो मोथांथानि त्रिपुरालेण्डनो हामजागै जों याफ्रि सै फाइमानि दिनै आईपीएफटीओ हाबै आईपीएफटी नि खरकसा एमएलए आं आबोनर जत लुकुरनो साइमानो फिया जों तामुनुक जाखा 2018 वो चंबारियाव कप्लाय माने यागुलो 2021 एडिशननि चंबारि उनका लाइथां जाक नरक बेबागनो साइमानो जों अचंमारियो तामुनुक जाखा कै फेब्रुवारि 19 तारिखो जों बुबाग्रा त्रिपुरा मथाबाय थानसांगै हायनो हायते इसे थानसां फिया कागलाई फाइमानि कागलाई फाइमानि तांगै कागलाई फाइकिया अब त्रिपुरानि जत लुकुरक जेसा राजनीतिक बदलफोन खालायथुं आईपीएफटी नो जाजागलियानि बागैनो दिनै आईपीएफटी रक जे जागाव तंना नांमानि आ जागाव गरैख्या के ताबुक नायना थांखांके जेबाबे गोबां राजनीतिक बदल चिकन राजनीतिक बदल ताबुक बुबाग्रानि याक्तै थानसानि लामाव जे थांलाय दंमानि आबो बेलायखेनो जामानिको आंनि जिबो मुचुंमानि आं बेलायखेनो ट्राइ खालायका चाइतखा जे जों बुबाग्रा बाय थानसाखाय मिलि चंबारि थांनाय एडिसे चंबारियो बादायलायखांके कुनु राजनीतिक बदल बिसिकांगो आगुगै फाइनानि क्षमता दंला खम फियाबा तामनि बागै तिनि अन्तेहै हायखेयै कागलायना नांखा थानसांलाय मालायनि आंखै आं वानसुगो आं मनि खालायो जे चिनि पोस्ट चिनि पोजिशन न जों तरजाक लायनो तिनि अन्तेहाय आईपीएफटी नि बरा दुबि हायकेबा आईपीएफटी तिनि तलाव कलायमानि कारण आमनो उनखना हिनै आं वानसुगो कै जों थानसां थाय थिनांगो आं आशा खालायो जे आईपीएफटी नि चिनि कुचुक साकानि कुचुक बेरेमनि जत लीडर्स रकबो वानसुगुं जे जों थानसा बाहायके इंनानि ते थानसानि प्लेटफर्माव जों बाहायके फाइमानानि कै तिनि खरकसा वन मैन वन पोस्ट उंथुं ना नांनाय दिनै चिनि त्रिपुरा हास्तियाव जों नुखा ते बुबाग्रा सीएम नानि हिनै जे कक रिमानि आबो बो लुकुरकनो थानसा खालायनायनि बागै बो सीएम पोस्ट रक पर्यन्त नाहालिया आबो जों नुगै सोलोंथाय खालायो जों फलो खायना खालायो बनो के जों आबोनो फायदि अजागा पार्टीनो पोस्टनो तरजागियावै जों जतनो थानसानि लामाव उंनानि उंथुं आबो आं जतनो कयनानि मुचुंगो दाबुबो गोबांमा राजनीतिकनो तरजागलायै जे बिसिकां चंबारि रगो बाहायके कप्लायनानि आमनो सिमि वानसुगियावै चिनि त्रिपुरा साद फारकनो लामप्रा देब बर्मा सार नुंबो जयेन खालायसिदि
boromgonang Lampradev Burma join khlaidi hinma baya karon जों जत्तसे जइन मांगनाय एकेबा जों जत्तसे थानसा मांगनाय आरो कायस्ता राजनीति बदल जइन खालायखां ओंखायनो जत थानसा ओंगै थांका आमो हाया जों जत लुकुरक दसे गयना नांनाय ते गयि दङ ते थिनांगौबो जों थानसानि लामानो हिमथाय खालायो ते हिमनाय कै ताबुक जों नुगै दङ जे त्रिपुरा हास्तिनि जे राजनीतिक जे चेहारा ओ जागा जों 20टा सीट त्रिपुरा सानबागै खाथिजाक ओ 20टा सीट बाय जों पलिटिकल पावर त्रिपुरा सानियागो फायसु गया हायनि बागैनो दिनै त्रिपुरालेण्ड जत हामजागै आईपीएफटीओ बुथ रिलायखा आईपीएफटी नो क्षमताओ तुबुखा कै कয়েকজন सान बलं त्रिपुरासा थानसानो केबो हामजागिया निया त्रिपुरा मथानि मेम्बार्स रक्सि आईपीएफटी नो दाना मुसुं जागिया नासरि जागो आमति गोबांमा चन्द्रसारनि वानसुकमा थिकनो आव तामिनि सानाय जों बरम मारिलायनाय खरकसा बाय खरकसानो जों थानसानि मारियाव फायनानै इंखाय बरक बननाया बरक हामिया बो चिनि पार्टियाव फायखाय नस्ट्रंनाय आमते हेरा गोबां बरकनि मानो फिया आनि वानसुमुंखाय अमहाया आं निजिनो निजि साकनो सोलायना नांनाय रेक्टिफिकेशन खालायना नांनाय इंखायसे बुइनो जों साय मानथुगो साथगो फिया निजि साक रेक्टिफिकेशन यावै निजि साक बदलक जागियावै शुधु पावर न हामजागै शुधु पुस्ट न हामजागै दंगैले जों दफानो फियावै मानिया एसके त्रिपुरा सार नों सिमिनो आईपीएफटी आं सिमिनो सामुं गाहाम खालायो आमो हाया जतनो जानजानि मानदै जतनो सामुं खालाय दं सामुं खालाया केबो गरै तामो आईपीएफटी तामो आईएनपीटी तामो त्रिपुरा मथा तामो सीपीएम तामो कांग्रेस जत लुकुरकनो सामुं खालाय दं दफानि बागैनो फियाबा जानि लामाव मांनो सामुं खालायलाय दं थानसाकै सामुं खालाय मान्या आमसे सबसे प्रब्लेम खाव मुचुंमा दंना नांनाय दिनै आईपीएफटी रकबो एकेबा आईएनपीटी रकबो एकेबा त्रिपुरा मथानि लिडार्स रकबो टीपीएफ नि फोरोंथुं जत लुकुरकनो नायो थानसाकै दंनानि थानसाकै सामुं खालायनानै फियाबा बुकु बायसिमी डायलग बायसिमी थानसा हिमा बाय इंया जों प्रेक्टिकली खाय फुंनो नांनाय जों आशा खालायो आं पार्सोनाली जत लिडार्स रकनो निजि साकनि पुसनो तोर जायगायावै निजिनि पोजिशन न तोर जायगायावै जों थानसानि मारियो हिमना नांनाय ए जों दिनै आईपीएफटी जेबाबे 28टा सीटनि बिसिं एकटा सीट बानो जों पास खालायमानलिया आबुनि कारण आमो नंखना जे जों थानसानि मारियो याप्रिसेयै आ सेमानिनो जों तेसे फिरगै तुमानि आबुनि बागैनो आईपीएफटी नि दिनै अमहाय बरादुबि ओंखना हिनै वानसुगो के फायदि जों कयनाय जे दाबुबो जरा दंखो जों बोसोरगांनि थानसानि लामाव हिमथानि जत लुकुरकनो जत लिडार्स रकनो बोसोरगांगो आगुइ फायनो हिनै आं वानसुगो ते जेकुनो जागाव वन मैन वन पोस्ट जैसे कैपेनो नांगौ कारण खरकसा बरकनो 2-3टा पोस्ट तुयै सामुं खालाय दंखाय सामुं खालायथानि केबिं मुं फायो हायनि बागैनो जों वन मैन वन पोस्ट नानि नांगौ ते त्रिपुरा हास्तेव त्रिपुरा सारावनो मोथां लांनानै कायसानो लामा आबो त्रिपुरालेण्ड आव बेबाग लुकुरं सायमानो कै त्रिपुरालेण्ड थुं ग्रेटर त्रिपुरालेण्ड थुं आबो एकैनो कक जों बेसिगांनि ग्रेटर मादेमान ग्रेटर त्रिपुरालेण्ड मादेमान ते त्रिपुरालेण्ड सयलेण्ड ग्रेटर त्रिपुरालेण्ड मादेमान ते त्रिपुरालेण्ड
Tipraland, Greater Tipraland abo ekui nokok abo janjani rajnotik bodol kaisa te kaisa no siljawi salai kangke kwbangma kokno phainai pia tini kaisa lamao haikebe thansani lamao himui chung jodi samung khlailai mankangke जों अबশ্যই चीन Tipraland no जों गारि मानन आमसुगले आं बिसास खायो बेया आलादा आलादा लामा हिमलायै इलेक्शन पुरु जितिलायै इलेक्शन खलायलायै जानजान नेता no चुज खायै मन्त्रि चारिनानि हाइकेबे एमएलए चारिनानि एमडीसी चारिनानि अमसिमी नाहार मुं तंखा केले चीन Tiprasaro थिनांगोबो जों जे ताबुक दुखु मानै तंमा हाय थिनांगोबो जों आमते हाइकेनो तेबो दुखु माननाय हायनि बागै जों दिनै आईपीएफटी नि जे अबस्था उनखा आमतै थिनांगो ता उनथुं आबनो जों मावान सुनाय हायनि बागै जों बेबागनो जत लिडार्स न थानसा अंगै सामुं खायथाय आईपीएफटी नि बुखा गामसा तिनी जतनि खावनो दंगो लुकुरकनि बागै सामुं खायनानि जों दिनै नुगै दंगो चीनी ताकु ईएम ताबु खरगनुई राजेश त्रिपुरा बाय चीनी ताकु सुहेल बरकनि जिनी एस्कर्ट पर्यन्त याकारै आ एस्कर्टनि जे रां रक फाइमानि आ रां बाय गामि आमसायो तुई मानैया लामा हामिया मरक चीनी बरक सुबाजाब थुंनि बरक जे एस्कर्ट याकार मारनो जों बरकनो ग्रेन्ड सेल्यूट मा खालायो लिडार्स जों जों आमा हायनंना नांनाय सुहेल बिनि पुइला एमडीसी नि जे बातामान मानि आबनो बिनि आमसाइनि लुकुरकनो बो गरि बरकनो सुबासु खालायो आ रां बाय के लिडार्स के आमति हे लिडार्स जों मा खायनाय बुइनो लिडार्स मानेनो बुइनो बाहायखै आं सुबायमान बुइनो सुबानानि जागा ब जागा आमो हायरुतुक तंनाय रकनो जिनि आसल लिडार्स नि जों वानसुना नांनाय के आमनो जों थानसानि मारियो जतनो फायदा नांनाय नांखांके जेसेबानो रेजिस्टार्ड रिकगनाइज्ड राजनीतिक बदल हिनिपान तंगै तंथुं हाइफानो जों थानसानि मारियो हाइकेबा थानसांगै सामुं खालायमाय आंखाय जों ताबुक आईपीएफटी नि गोबांमा नेतारकनो बुइ गोबांमा कक सावै दङ जे ताबुक गणमुक्ति परिषदनि नेतारक हायंगै थांका कक सारागिया Tipralandनि कक विधानसभा सारागिया कक रक गोबांमा चीनी Tiprani Tiprasarok सावै दङ के आकक तो जत कुबैया कारण जों Tipralandनि कक विधानसभा सावै दङ हाइफान नरक साइमाना विधानसभा 60 जनानि एमएलए नि बिसिं मात्र 8 जना एमएलए से Tipraland हामजागनाय के जों कयनाय जाबुक जे एमडीसी इंजाक चीनी 18 जना थानसानि मारियो हिमै बुबाग्रानि